जों दिनै आरो TSF आगरतला टाउन कमिटि नेंगै आगुलिनि गोसार राजा खलागुरिनि चिनि बुबाग्रा संबाय बंजरानि हस्टेल स्कुल तुलसिबती महारान तुलसिबती हस्टेल जों फालिमान जों गोबां कमप्लेन मांखा गार्जियन फारसेंते स्टुडेन्टनि फारसेंते हस्टेल रेगिं हस्टेल चेयर परिथानि केसे केरे होनो जों गोबां कमप्लेन मांनानि जों दिनै आरो फायै सेक्शन 1 सेक्शन 2 दुइटा हस्टेल भिजिट खालायगा ओमफ्राय सेक्शन 2 नि वार्डेन मेडाम बाय कक सालायगा मैडम कक सामान पर जों डिस्कशन गाहाम फ्रुटफुल डिस्कशन नंखा हस्टेल जों गाव तमानि हस्टेल नि बसकां साला हस्टेल ते गाहाम फोरोंखाय जेरै स्टुडेन्टस परिफुरु कुनु जों गाल तांथुन अमनते जों मैडम आइते गाहाम या परिसाना बाय कक सालायगा ते और रेगिंग नि कक रखनो जों मैडम नि नलेज रिखा मैडम तने एश्योर खायगा आमति कुनु रेगिंग जदि बतंग सिनें तो खाका बमनि एक्शन नानाय ते जों सेक्शन 1 नि वार्डेन बाय कक साना फाइमानि सेक्शन 1 नि मैडम जों ते टाइम दिलांलिया बो जों खरस स्टुडेन्ट प्रेजेन्ट नि दिना जा फाइमानि तेबा बय स्कुल नि फाइगा फाइ नखर थांका जोंनो नेक्स्ट दिन टाइम लिखलाङो तेबा जों गोबां सिगांनो फाइथाका बय मालना हनै बस स्टुडियो तंमानि दिनै केसे बय मालना हनै जों जरा तुबि फाइमानि बसनो टाइम दिलांलिया जों केसे स्टुडेन्ट रिप्रेजेन्टेटिभ नि फाइमानि स्टुडेन्ट नि जों जालनति गोबां मा कक्स खालायना हन तंमानि ब जरा लिया आं दिनै अ जागानि थेका चिनि हस्टेल तं फरायनाय चिनि मोनाय संनो अमनो केसे मेसेज नामो जों हस्टेल मा फाबाय चालै बुमा बुफानि मायानो जों खिबि हस्टेल तं परि तंगाय जाव चिनि इमां जों मुखांनांथुन चिनि बुमा बुफानि मुखांनो जों खायमानांथुन ताइ चिनि दिनां चिनि दफा चिनि सुराय दिनबो जों साम खायखांमानांथुन अ नाहार बुं नाहारि जों हस्टेल तं फरायनानि बागि फायोबा अ इमां मुखां खाय जों चिनि गार्जियननो सानामो जों नर स्टुडेन्टस रंनो स्पेशली हस्टेल तंगाय रंनो मोबाइल लखाया फरजादि मोबाइल बेलाय हाइमिया हस्टेल तं फरायनाय खरसा सोलोंलायो अ मोबाइल रंनो नर जा रिया तं चावन जों थाखलायो ताइ जों TSF जों रेगिंग मुक्त खायनाय जत हस्टेल जों स्टेप नाहारि जों जत हस्टेल भिजिट खालाय दङ जों तिना तुलसिबती हस्टेल भिजिट खायगा बसकां साल जों तेबो हस्टेल भिजिट खालायनाय ताइ तिनिनि भिजिट नि थाखाय जों चिनि मिनिस्टार टेबल फेयर मिनिस्टार बरंगना सार बिकास जों अमनो गुबुनामो जों सार नि तिनि उरो नि तंमा जराव हस्टेल सालताहाय भिजिट खायनांथुन ताइ हस्टेल इन्फ्रास्ट्राक्चार हस्टेल रूम कैपेसिटी बारिनानि अमरनो तै जों गोबां बा डिमान्ड खालायजा हस्टेल बते रूम कैपेसिटी बारिनांथुन तामनिगे तेर स्टुडेन्टस परिथानि तेबो एवेयर नि तंगो परिनानि बरक मुसुंजाक बायु आबागै हस्टेल नि सीट शॉर्टेज तंगा बागै बाक्सा सीट मायानि थांगो जों अमनि बागै चिन ट्राइबल फे मिनिस्टार सार बिकास जों सानाय हायो जगा भिजिट खायबेनांथुन रेगिंग तंखांखाय नंगो रेगिंग ने खानानानि ता इन्फ्रास्ट्राक्चार दिगिति बिजाक नजर ना बागै जों मिनिस्टार बरंगना सार बिकास जों अमनो पबनामो